Hello guys, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय सेंग्रा सिख्ला बानायनो नागिरदों पकर ढिला बानायनो नागिरदों नै Ore halang mana mak? Kazana ba? Oi kita mana mana enggak? Nari ya? Oi, tur saya pixel lu nama? Atta ko mapai maida ko mapai dinai nai. Oमफ्राय नै जोंहा दिनै मा खामानि मावदो आरोना नै मा नागासिनो नै माने जोंहा दिनै सिंग्रा इनिफ्राय पकरि सावनो नागिरदों आरोना नोंथांमोननो देखायनाय जायाखै जोंहा दखान फिसा गंसे दं आरोना माने नोंथांमोननो देखायाखै आरो दखाननि बागै ओमफ्राय दिनै देखायनायबो जानो हागौ जायाबो जानो हागौ जों दा सिंग्रा सावग्रोनिसै ओमफ्राय आरो पकरिबो एसे सावनो नागिरदों ओमफ्राय नैयो सिंग्रानि थाखाय आलु मिक्सार खालामदो ओमफ्राय दा नै नागासिनो इयो आं माने जगाल खालामना होदो आरो आं रोङा नालाय बिसो रोंगौ ओंखायनो गोरों मानसिया इदि मावनो मोनो नै बानायनाय नायबाय बियो दे मा जेबो बुङा आया मा बुंनांगौ आं रोङा दै लोगोफोर बिसोर रोंगौ ओमफ्राय दा बे बानायखांबासो आङो सिखायसिगोन आरो दा सिखायनो हाथ'नाय नङा बिराद खामानि आरोना आङो जानोल' रोंगौ ओमफ्राय बानायनो रोंनाय नङा आङो थाबनो इमान सहसावनो मालायनि बानायनाय जाग्रा आरो दा बिदिबा बानायबाय थाथ'नोसै आरोना नै लोगोफोर जाबाय नैलाय माबायदि जाखोथाय एवनाय नायग्रोनोसै ओमफ्राय भाजा एसे दंबावो ओमफ्राय नै ओंखाम जादो मा ओंख्रि आयु मेगि जोबा जाजोबो बेदर सेदर नांलाया मेगि मोनबाना गोथाव दे जा ओमफ्राय नै इयाव आङो एवग्रोनिसै दुंबाय खोमा आयौ दुंबाय ओमफ्राय दा जगाला नैलै पेटेर आरो दे नुखादो बा नायलाय खाथियाव फै जालायथारो स्कुलनिफ्राय फैनानै दिनै स्कुलाव जेबो मोनजायाखै दे जाबाय था नै दंबयो बोराया मा होनो सिं साबायनो गंबाय थानाया ओमफ्राय दा आङो बानायग्रोनोसै नै लोगोफोर जाबाय बारा साइसनि जायाखिसै आरोना गोदान नालाय ओमफ्राय नै पकरियाबो सौबाय आरो गुदुंनो